लोगोफोर नै दायो माने मोनथ'वाखै आरोना जोङो एसे बिथोराव फैदों आरोना नै दैया वाव दैया खाथारालै दै बारनोसै जों दै एबाराव देरदोंसो नामालै दैयाना deh kena woi lah ini mobilku buruan mobilku bukan besang lah aduh ayo kau lah kali ke बारखांबाय आरोना नै जों ओइ थांसिगोन जों एबार wow wow